खन्थाइनि मुङा जाहैबाय जोंजाल। जोंजाल माने ओरैजाय आरो बुंनानै दोनखानो लुगैयो जाबाबो जायाबाबो बरिया बरिया माबा मोनसे होनग्रा फाग्ला। अ बा बा होननांगौ जाबाबो जायाबाबो होमबासो हिट जायो। जाबाबो जायाबाबो बा बा होनबाय दा होमबासो फरायनो गोसो बा बा ओरैजाय होनलाय जाबाबो जायाबाबो होमबासो बोलोमोन। खन्थाइनि मुङा जाबाय जोंजाल। बा बरिया माने आंनि हिन्जावा बिगुमै लानाव आलासि जानो थांदो आरो फैफिनबाय। फैफिननानै हिन्जावा आंखौ मा बुंफैदो खोनासंनाय रायजोफोर। नै बिफा गुमैमोनहा मालाय एग्रे बेग्रे बेदरनि बेदर दाउ अमा बोरमा फारौ नानि ना रौ मागुर ग्रास कमल जारौ मा जानो थोरसिफा थोरसिफा गारलाय जालाय बेफोरसो थार हौवाखाय माने बिराद बाख्नायो जि लाजिनाय मोनबाय आं थारमाने बिराद बाख्नायफैबाय बिगुमै लानाव आलासि जाना फैनानै। आंबो आरो एसे आंहाबो एसे गरम ना आंबो एबार मोनसे आयोजन खालामसिगोन माने लिंहरसिगोन सानैसो आलासिगोन जाहोबायबो आंबो जाहै लोङै एबार आयोजना जोब्बाय। जोबनायनि हिन्जाव आंखौ मा बुंखो एबार नायलायदोलाय माने एसे बोरैबा मोनबाय। एबार हिन्जाव आंना होनलायसिगोनलाय बेदरनि बेदर आग्लायबाय नानि ना ओरैनो थाजोब्बाय मेगनानो सिया जासोदो नोङो रायखसर बायदि माबायदि हौवा मोनखो आंलाय फिकासफोर बायदि एसेबो जखायानो गैया जावजाबायसो। आं सानदोंमोन होखांब्रा आंबो जेसेबां हायो होनि होनना मालाथ' आग्लायजोब्बाय। एबार माने जावजागारबायसो हिन्जावा मालायखौबो एसेबां बाख्नायबाय आंखौलाय मानो जावो एसे दुखु मोनबाय आरो। नेक्स्ट साननैसो उनाव हिन्जावा होनलायबाय आंखौ आरो माइकआलाय मा जाया जायालै जादोंना। नै बिफा पिंकु बिमाया मालाय लामनानै दोननाय दख'ना ब्लाउस दैखाङो ओंखाम सङो मोनाबिलियाव आलारि सावो नोंजों जुलि जाना लाजिनासो मोनबाय आं अलसियाबो अलसिया जथ' अलसिया माने बे दख'ना थिखांनाय जि थिखांनायलाय मा बेसे गिदिर खामानि बेलाय। आं एबार थिखांनो गोसो जाबाय एसेबां बाख्नाय जायोबा बे थिखांनाय दख'ना थिखांनायालाय मा गिदिर खामानि साननानै आंबो एबार थिखांसिगोन। थिखांबाय बरिया थिखांना दोनफैबाय। एबार हिन्जाव आंखौ मा बुंफैखो लाजि गैया लाजिनोबो रोङा बेवाइनि दख'ना दैखांनो सोरखौ नुनाय। ए दासो गोसोखौ थाजिम मोनबायना नों गोसोआनो गुबुनखा नोंनिया लाबावदो बेखौनो लाजियाब्ला माने बियावदि बेवाइनि दख'ना दं आं सानफ्लांथारा। आं सानदोंमोन हिन्जावनि दख'ना दं बेवाइनि दख'ना दं होननानै सानफ्लांथाराखै माने बेयाव आरो रायजालायबाय मोनफ्रोमबो मावनाया माने उल्था उल्था जाबाय दं। हिन्जावजों अनजानो लुबैनाया हामथाराखै आंनाबो थारमाने बेयाव आरो बेलेगसो जाना होलायबाय। दाना साननै सानथामसो थानानै हिन्जावा आंखौ आरो बुंलायबाय नै लावदुम थां लान्थानि बारियाव नाय आलु कबि मुला गाजर लाफा लाइ बेसेबां ग्रोम ग्रोम मैगं थाइगं नै लावदुम नों जानोब्लाल' अंग अंग मोनजायाब्ला खुगा सिहं हं माने अलसिया साननानै आंखौ हिन्जावा एसे रायबाय आरो आंबो सानबाय बे मैगं फोनायालाय मा गोसो गारनोलै। हिन्जावा न'आव थांदोंमोन न'आव थांनायाव आंबो बारिनि दंफां लाइफां एकदम दानफायजोबनानै जावग्लिना बरिया दोनबाय। अखानायबा गाबोन फोसिगोन आरो मोनफैनानै बारिखौ नायबाय नुबाय सिनारिया बेलेग जाना दं। एबार हिन्जावा आंखौ रायफैसिगोन माने नै फाफि आखुजा अखाफोर मन'नाय मालाय न'निफ्राय लाबोना गायफैनाय गायनोबो रोङा मालायनि गायनायखौबो अननो रोङा मा खि मोनजानो दानफायजोबखो रायजा। आं सानदोंमोन एसेबां मोजां मैगं जावनो होननानै जावग्लिना दोनबाय एसे बाख्नायगोन आरो रायजाबावबायसो माने आयौ आयौ फैगौ बोसोरावनो थायथारगौमोन
जाजोब्बाय पापिया जाजोब्बाय बया रायजाबावो